हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार भिडिअ साननानै लानानै फैनाय जादों। दा बेहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बा दिनैनि खौराङावबो नुनो मोनदों जानांगौ गोबां दानि गोदान जिहेतु कारेन्सि एबा रांनि नटफोर बेखौ गोबां डुप्लिकेट ओंखारनाय नुगासिनो दङ। दिनै बे गवालपारायाव मोननाय नोंथांमोना निउस मोनदों जानांगौ। दा बे हिसाबैनो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय बबे बबे रांखौ माबोरै सिनायथि हायो, बबे बबे खोन्दोआव मा आइडेन्टिफिकेसन मार्क थागोन, दा बिनि सायाव नोंथांमोननो दिन्थिना लानाय जादों। दा बे हिसाबै गासैबो नटफोरखौ मोनसे भिडिअआवनो दिन्थिनांगौआ गोब्राब जागोन। बेयाव नोंथांमोननो दानि गोदान 500 रांनि नटनि सायाव गासै 19टा मार्क नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों। दा बेखायनो जायफोरा नोंथांमोना नुसनाखै बेखौ नायनानै लाबानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोनहा गावबा गावनि नटफोरखौ डुप्लिकेट बादि सानदोंबा, माने कनफिउजन जादोंबा, बेफोरखौ चेक खालामनानै लानो हानाय जागोन। आरो जेनेरेलथ' गासिबो मोनफ्रोमबो नटखौ चेक खालामनो हाया, बिनि थाखायनो बुंनाय जादों। जुदि नोंथांमोना सासपेक्ट जाबायबा, माने नंगौदां सानफ्राङोबा, नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै नायनो हागोन। दा बेसो गुबै बाथ्राया। दा फैदो फारि फारि नायलांदिनि। दा बेबो आंनि बाथ्रा नङा, नोंथांमोनाबो नायनो हागोन। आरो बेखौ जेलाना भारतीय रिजार्भ बेंक बिथांमोनहा बेखौ फोसावदोंमोन, बे समावनो बिथांमोनहा बे मार्कफोरखौ गावसोर फोसावना होदोंमोन, बबे बबेयाव मा थागोन। दा बेनि सोमोन्दै दा बाहाय नुनो मोननाय जागोन। फार्स्टआवनो नोंथांमोनहा नुदों जे बाहाय ओरैजाय लेफ्ट साइडआव टेक्स्ट होदों नोंथांमोननो लिरनायखौ। बेनिफ्राय नोंथांमोननो बाहाय जुम खालामनानै बेखौ दिन्थिना होगोन। जे बाहाय नुनो मोननाय जागोन होनदों जे बाहाय फैसानि आगसि जिंथाराव नोंथांमोना 500 रांनि गुफुर कालाराव लिरनाय नुगोन होनदों, बेखौ गाहायनिफ्राय गोजौथिं। बे जाहैबाय नोंथांमोना बाहाय जुम खालामबा नुगोन नैबे खोन्दोआव, नैबे 1 मार्कआव नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन। नैबेखिनि खोन्दोआव दङ बे 500आ। बेखौ फैसाखौ खाइलें खालामनानै नायबा नुगोन। आरो बेनिफ्राय नेक्स्टआव मा होनगोन नोंथांमोना नुगोन बाहाय नेक्स्टआवबो दङ जे नाम्बार 2आव बै इमेजनि खाथिसेयावनो डाइमेनसन डेनोमिनेसन न्यूमेरल 500 विल बी विजिबल व्हेन द नट इज हाइडेन एट एन एंगल 45 डिग्री। बाहाय दङ नोंथांमोना बेखौ नुनो मोननाय जाहैबाय नैबेखिनि खोन्दोआव बाहाय नैबेखिनि मोनसे गोसोम जिहेतु सिन दं। दा बाहाय 500 रां लिरनाय दङ, रुपिस हेशटेग होनानै। बाहाय नोंथांमोना रुपिसनि सिम्बल दङ, बेखौ नोंथांमोना नुगोन। बेनिफ्राय 500 रां खाइलें सिनारि हानाय नुनो मोननाय जागोन। बेखौ फैसाखौ खाइलें खालामबा नुनो मोननाय जागोन। दा बेखिनि। बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 3 हिसाबै बाहाय दङ। बाहाय नाम्बार 3आव दङ। नाम्बार 3आव नोंथांमोनहा बेयावबो नुगोन देबनागरि हांखोनि 500 रां लिरनाय। बेथ' बे सिम्बल सायावनो दंखायो, नोंथांमोना बेखौ नुदों नाम्बार 3 हिसाबै रुपिस 500 बे देबनागरि हांखोनि। बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव। बे 4आव महात्मा गान्धीनि सावगारि, बे सावगारिया सेन्टार जानानै थागोन होनदों जेब्लाबो फैसानि गेजेर बाहागोआव। बेखौबो नोंथांमोना नुगोन। जेरै बे नाम्बार 4 हिसाबै बाहाय महात्मा गान्धीनि सावगारिखौ रोखायै नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय नाम्बार 5आव दङ। बिनिफ्राय नाम्बार 5नि गोसो होनो गोनां बाथ्रा, बेखौ जोङो सरासनस्रा नुनो मोननाय नङा। जे नाम्बार 5आ जाहैबाय महात्मा गान्धीनि थिग खखाबनि गाहायाव 500 जिहेतु लिरनाय दङ। मा लिरनाय दं होनदों बाहाय नोंथांमोना नुगोन। नाम्बार 5 हिसाबै बाहाय दङ RBI भारत इन्डिया लिरनाय दङ। RBI भारत इन्डिया। नाथाय बेखौ गोसो होनांगौ बाथ्राया बेसो माइक्रस्कपजोंल' नुनो मोननाय जायो होनो बेखौ। दा सरासनस्रा मेगनजों जों नुवानो बे बाथ्राखौ। बे बाथ्रा लिरनायखौ दा लिरदों होनदों बाहाय दङ RBI भारत इन्डिया बे लिरनाय दं होनदों थिग महात्मा गान्धीनि खखाबनि गाहायाव। बिनिफ्राय दङ नाम्बार 6 हिसाबै 6आव दङ बाहाय महात्मा गान्धीनि आगदाथिंजाय जोबनायाव कालारा सोलायलाङो होनदों। नै बाहाय नाम्बार 5आव 6आव दङ महात्मा गान्धीनि थिग जोबनाय खोन्दोआव नै बाहाय बेखौ लाइट दङबा नायखोनानै नुबाय। आरो लाइट गैयाबाबो सरासनस्रा मेगनजोंबो नुगोन। महात्मा गान्धीनि सिंजाय नैबे ब्लु कालार थानाया ओरै थांनाय लोगो लोगो ग्रिन जादों। दा बेखिनि ससे ग्रोब बे गेजेर ससेयाव ग्रिना थागोन होनदों। बेनिफ्राय आगसिथिंजाय ब्लु जानानै थागोन कालारा, फैसानि कालारखौ होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 7 हिसाबै बाहाय मा दङ नायदिनि। नाम्बार 7 हिसाबै दङ बाहाय दङ नाम्बार 7आ जे गभर्नरनि जिहेतु मा दङ सिगनेचार थायो। दा बे गभर्नरनि सेन्ट्रेल बेंकनि गभर्नरनि सिगनेचार थायो। बे सिगनेचार गेजेर खोन्दोआव प्रिन्ट जानानै थागोन होनदों। आवगोलनिया नाथाय गाहायाव थाङोमोन सिगांनि फैसानि गभर्नरनि साइना, नाथाय बाहाय दा गेजेर खोन्दोआव थागोन। बेबो बाहायनो दं, नोंथांमोना बेखौ नायबा नुगोन। गोजौआव हिन्दी बा देबनागिरि, गाहायाव इंलिस, बे मोननै लेंगुवेजजों थागोन।
नाम्बार 8आव दङ बाहाय दङ महात्मा गान्धीनि जिहेथु पिकचार बे पिकचारा गुफुर खोन्दोआव दंबावो होन्दों बाहाय नोंथांमोना बेखौ सरासनस्रा लाइटजोंनो खायलें खालामना नायबानो नुगोन बे बाथ्राखौ बुंदों नैबेखिनि खोन्दोआव दङ महात्मा गान्धी आरोबाव बे एखे मोनसे वाटारमार्क हिसाबै बेखौ होनाय जागोन दा बे मोनसे दंबावो होन्दों बेनिफ्राय आरो नाम्बार 9आव दङ नोंथांमोना नुगोन नाम्बार पेनेल बे जाहैबाय नोंथांमोना नुगोन बाहाय नाम्बार लिरनाय नैबे बयनिबो फैसायाव नुगोन बे सिरियेल नाम्बार जिहेतु बय थागोन बियो दा बे फैसा नाम्बार लिरनाया माने आगसिथिंजायनिफ्राय फिसासिननिफ्राय आगदाथिं थांनायाव गासैबो फारि फारि मोनसे उनाव मोनसे देरलांबाय थागोन होन्दों बेयो बेखौ होन्दों बे आगसिथिं फिसा जागोन बेनिफ्राय आगदाथिं देरलांगोन थिग बिदिनो नैबे गोजौनियाबो बेनो आरो बे आगसिनि आगदाथिंनि गाहायनियाबो बेनो नाम्बार लिरनाया गाहाय फिसानिफ्राय गिदिर जालांनाय बेनिफ्राय दङ मोनसे नाम्बार 10 टाइम 10 हिसाबै बाहाय दङ नोंथांमोनहा नुगोन बाहाय जे बाहाय फैसानि जिहेतु साइन होनाय दा बे फैसा साइन होनायाव नोंथांमोनहा नुगोन बेबो मा जालांदों होन्दों दानिया बाहाय ब्लुनिफ्राय ग्रीन जालांगोन होन्दों बाहाय ब्लुनिफ्राय ग्रीन जालांनाय नोंथांमोनहा नुगोन नैबेहाय फैसा नैबे 50नि जिहेतु जिर' लास्टनि जिर' बे लास्टनि जिर'निफ्राय आगदाथिंजाय ब्लु जालांदों आरो आगसिथिंजाय बियो ग्रीन कालार जागोन होन्दों फैसाया दा बेखौ नाथाय सरासनस्रा नुवा बेखौबो लाइटजों एसे स्राङाव नायखोयोबा नुनो मोननाय जागोन सिंथिं लाइट होनानै नङाबा सानथिं होनानै नोंथांमोना नायखोबा नुगोन आगसिथिंजाय ग्रीन कालार आरो आगदाथिंजाय ब्लु जालांगोन दा बेनिफ्राय नाम्बार 11आव दङ नाम्बार 11आव बाहाय दङ अशक चक्रनि जिहेतु सिंहनि सिम्बल दा बे सिम्बला बे खोन्दोआव थागोन बेखौ बयबो मेगनजों नुखायो आरो नाम्बार 12आव दङ ₹500 बेयो लग' हिसाबै बाहायजागोन नैबे गोथां गोसोआव बे जाहैबाय अशकनि बे सिंहनि अशक सिम्बलनि गोजौआव मोनसे जिहेतु ब्लु एबा गोसोम कालारनि नोंथांमोना नुगोन बाहाय बेयाव कालारनि गेजेराव 500 रां लिरनाय नुनो मोननाय जागोन ₹500 दा बेखौ होन्दों बेनिफ्राय नाम्बार 13 हिसाबै नोंथांमोना बेखौ फैसाखौ बेलथायनो नांगोन दा बेबायदि फैसाखौ बेलथायोबा नोंथांमोना नाम्बार 13आव मोनगोन जे गोजौआव मा होन्दों नायदिनि नाम्बार 13 हिसाबै बाहाय दङ बाहाय बानायनायनि जिहेतु इयार बे इयारा नाम्बार 13 हिसाबै बाहाय थागोन होन्दों बानायनायनि बाहाय दङ नोंथांमोनहा जेरैहाय नुगोन नोंनि फैसाया माब्ला बानायनाय बेयो नैबेहाय इयार थागोन होन्दों बेनिफ्राय नाम्बार 14आ गोरलैसो ओरै फरायबा नोंथांमोनाबो नुगोन बाहाय स्वच्छ भारत मिशननि बाहाय थागोन आरो बे स्वच्छ भारत मिशननि जिहेतु टिम बेयो बेयाव रोखा रोखायै लिरनाय थाफाजोबगोन होन्दों बेनिफ्राय नाम्बार 15आ भारतनि जिहेतु माखासे गासै मोन 15था रावफोर बे रावफोरनि गेजेरजों फैसाखौ लिरनाय 500 बा 500 रां होननाय गुबुन गुबुन मोन 15 रावाव लिरनाया बेयाव थागोन दा आरो बे बक्सनि आन्दाराव थागोन बेनिफ्राय दङ नाम्बार 16 हिसाबै नोंथांमोना नुगोन बाहाय बे जाहैबाय नाम्बार 16आव ब्लेंक स्पेस गिदिरथार ब्लेंक स्पेस मोनसे थागोन माने बे ब्लेंक स्पेसावनो जोंनि हिस्ट'रिकेल माखासे गुबुन गुबुन बिथिंनि टेम्पोलफोर बेफोरखौ होनाय जादों बे मोनफ्रोमबो फैसायाव आलदा आलदा होदों दानि गोदानाव 500 आलदा 200आव आलदा बेनिफ्राय 100आव आरो 10 20 बेफोरावबो गुबुन गुबुन जिहेतु जारिमिनारि जायगाफोरनि मन्दिर बा थावनिफोर न'फोर बेफोरखौ होनाय जादों थिग बिदिनो 500आव लाल किल्लाखौ होनाय जादों दा लाल किल्लाखौ होनाय जादों बयबो नुखादों लाल किल्ला नाथाय बे बाथ्राखौ गोसो होनांगौआ बेसो जे लाल किल्लानि टपआव भारतनि फिरफिला थागोन आरो बे लाल किल्लाया नोंथाङा गुबुन गुबुन वेबसाइटआनो जा बिजाबानो जा सावगारियानो जा बेफोराव नोंथांमोनहा लाल किल्लाखौ मोजाङै नायना लानो नांगोन बेनिफ्राय बेयाव नोंथांनि फैसाजों एडजास्ट खालामनो नांगोन बेखायनो लाल किल्लाखौ सिनायनानै लाथारनांगोन दा लाल किल्लाया 500नि थाखाय आरो गुबुन गुबुन 200आव बेबायदिनो गुबुन गुबुन टेम्पोलफोर थागोन दा बेफोर न'फोरखौ गुबैयै माबायदि सावगारि बेखौ नायनानै गोसोआव लानो नांगोन होन्दों बेनिफ्राय एडजास्ट जागोन ना जायाखै नोंथांनि फैसानि बे न'जों बेजों मिलायहोनांगोन होन्दों जेरै बे 500नि लाल किल्ला आरो नोंथाङा सावगारि नायनाय गुगोलाव नायनाय एबा गुबुन गुबुन बायदिसिनाफ्राव नायनायाव जुदि लाल किल्लाया नोंथांनि सिगांनिजों फैसानिजों गोरोबाखैबा बेयाव कनफिउसन एबा बियो नंखाय जानो हागौ होन्दों बेखायनो लाल किल्लाखौ नायनायानो लाग्रोनांगोन बेनिफ्राय नैबे लाल किल्लाखौ नायनांगोन आरो बेनिफ्राय दं नाम्बार 17 हिसाबै नाम्बार 17 बाहाय दङ नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन बाहाय बेयाव गोजौथाराव
आरोबाव आगदाथिंनि गोजौथाराव बेलथायनानै बाहाय मा होनो देबनागिरि हांखोजों 500 लिरनाया थागोन होनदों। दा बे 500 रुपिस। बेनिफ्राय आरोबाव नाम्बार 18आवबो बेयावबो बेलथायनानै नायोबा नोंथांमोना नुगोन नैबाहाय रुपिस 500 बे लिरनाय थागोन होनदों। बेनिफ्राय 19 नाम्बारा बाहायबाय गोसोआव लानो गोनाङा सिगांनि बे फ्रन्ट साइडनि जिहेथु फैसा बाहाय नोंथांमोना नुगोन बे नाम्बारखौ गोसोआव लानो गोनां दङ। बेबो मोनसे बे जाहैबाय खाना मानसिफोरनि थाखाय फैसाखौ सिनायनो हानायनि थाखाय दानि गोदान मा होनो RBI रिजार्भ बेंक अफ इन्डियाया बाहाय फैसाखौ सिम्बल हिसाबै मोनफ्रोमबो रुगुङाव सिन बोनानै होनाय जायो। बे जाहैबाय सिन बोनाया गोजौ गोजौ जाहाथे खाना मानसिफ्रा दांनानै सिनायनो हायो बिनि थाखाय होनदों। दा बेयाव 500नि बेलायाव बे सिना गासै मोनबा थायो। मोनबायाव सिगांनि जराया खाथि खाथि आरो मोनसे सिंगेला गेजेराव थायो। दा बे 500आव बे 100आव नोंथांमोना मोनब्रै मोनगोन आरो बेनिफ्राय 2000 एबा 2000नि फैसायाव नोंथांमोना बेखौ 7था मोनगोन गासै 7था। दा बेबायदि सिन बोनाय थागोन। दा बे सिनखौबो नोंथांमोना गोसोआव लानो नांगोन। बे जाहैबाय 500आव गासै मोनबा आरो बेनि थानायनि स्टाइला जिं जिङाव जरा जरा बेनिफ्राय गेजेराव एसे गोजानजों मोनसे नोंथांमोनाबो नायबानो जाबाय। थिग बेबायदिनो गुबुन गुबुन फैसाफोराबो बेबादि थागोन। जेरै 100आव मोनब्रै आं दहाय बुंदोंमोन। बेनिफ्राय 2000आव 7था बिदिनो 2000निखौ 200निखौ नोंथांमोना नायबा नुनो मोननाय जागोन। दा बेबादिनो गासै मोन 19था माखासे मार्कफोर नुनो मोननाय जायो होनदों। दा बेफोराव जुदि बबेयाबा गैयाबा बबेयाबा गोरोबाबा बियो नंखाय फैसा जागोन होनदों। दा बेखौ नोंथांमोननो फोसावना जादों। दा बेबादिनो गुबुन गुबुन फैसाफोरावबो बिदि आइडेन्टिफिकेसन मार्क माखासे थायो। दा बेफोरखौ नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन। आंबो जा हायो नाजागोन उनावहाय बेफोरखौ गांफा गांफा खिन्थानो लागोन। दा 500नि थाखाय बेखिनियानोमोन। एसेनोसै, गोजोन्थों।